बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। थांनाय हराव सोरांनि फोरबो दिवालीनि बमा गावनानै उदालगुरि नोगोराव गिख्रंथाव अर खामो। थांनाय हरनि 10:30 समाव उदालगुरि नोगोराव गंसे साहा इलेक्ट्रनिक्सनि गलायाव दिवालीनि बमा गावनायजों अर खामो। आनान उल्ला मुंनि सासे सुबुङा दिवालीनि बमा गावनायाव साहा इलेक्ट्रनिक्सनि गोबां कार्टनफोरखौ लाखिना दोननायाव हरखाब अर खामनो हमो। बे अर खामनाय जाथायखौ अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथायसालियाव फैनानै अर खामनायखौ खोमोरनो हायो। उदालगुरि पुलिसआ बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाय जागोन होननानै मिथिहोयो। मैया बृहस्पतिबार मोनाबिलि समाव सोरांनि फोरबो दिवाली फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि बिजनीयाव ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हायो। बिजनी पुलिसआ बिजनी नोगोराव थांग्रा लामा गिरुकाबारि लामायाव सिग्रोमबाय थानाय समावनो सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ बङाइगाव जिल्लानि कबरस्ताननि थागिबि 32 बोसोर बैसोनि रमजान रेहमान होननानै सिनायथिनो हादों। रमजान रेहमाना AS19M 0621 नंनि मटर साइकेलजों बिजनीयाव ड्राग्स फालांगि खालामनो फैबाय थानाय समावनो गिरुकाबारि लामायाव पुलिसजों हमजायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गंसे साबुन बाक्सुजों आबुं ड्राग्स, गंनै सादा थिमाजों आबुं ड्राग्स आरो गंसे मबाइल फन हमनो हायो। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सासे दैदेनगिरि जानानै सासे सरासनस्रा सुबुं बायदि फोथाराव माइ हानायखौ नुनो मोन्दों। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 1 नं बानगुरि गामिनि रायजोफोरजों फोथाराव माइ हायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे माइ हानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे 58 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिआरनि EM पबित्र बर'जों लोगोसे 1 नं बानगुरि गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि UPPL दोलोनिफ्राय गोदानै देरहानाय एमएलए जलेन दैमारिया 1 नं बानगुरि गामिनि रायजोफोरजों माइ हाजेननाय हाबाफारिखौ जिबारि बाथि फोजोंनानै जागायजेनो। बिटिआर सरकारा फैगौ 2021 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सप्तायाव सा सानजानि 6थि सिडुल ओनसोलखौ लाना मोनसे गिदिरथार जोलुर बादायनाय लागोन। बिनि थाखाय बड'लेण्डनि मोनब्रै जिल्लायाव थि गेलेथिलि सायख'नाय जाबाय। बिनिनो उदालगुरियाव नोलोबारि गेलेग्रा फोथार आरो डिमाकुसि मिनि स्टेडियाम, बाक्सा, चिरां आरो क'क्राझारावबो खुंनो थि खालामनाय जाबाय होनना मैया डिमाकुसियाव आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जुनियर जोलुर बादायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै खौरांगिरिनि सिगाङाव बे खौरांखौ बुंथियो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बिटिआरआव जेसेबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनानै सरकारनि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांगौ जादों, गासैनिसिमबो बिटिआर सरकारा बिथांमोनखौ सहाय होगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।